डाइरेक्ट नै थ' ओरै ओरै ग्लास बुफायजोब्बाय आरो ना न'आव फैनानै बेबायदि खालामो नामा बे जाबाय एबसु आरो UPPL नि डिफेन बर'नि गुन्दाफोर लाखाबाय माबायदि बुख्रुबफैनाय मादैमोन एसे खोन्थाना होलाय माबायदि बुख्रुबफैयामोन एबसु आरो UPPL नि नितिया माने मानसिनि न'खराव थांना अन्थाइ खुगैनाय माने डिफेन बर'नि गुन्दामि आरो ना डिफेन बर'आ गुन्दाफोर फिसिदों थ' एबसुनि जिथु UPPL नि निति न'खराव थांनानै गारि बुख्रेबनाय बेखौ माने सोर फोरोंदों डिफेन नङा होमबा थ' जिखियानो जा आङो बेखौ गोख्रोङै बुंनो सानदों जे जोंनि BPF राजखान्थि दोलोनिफ्राय एबा जोंनि BPF हान्जानिफ्राय दिनैसिम सोरनिबा न'आव थांनानै सोरनिबा गारि बुख्रेबनाय बेबायदि जों खामानि जोंनि BPFआ मावाखै बिथांमोना माखासे ब्लेम खालामबाय थादों जोंनि उदालगुरि समस्थियाव गावसिनि गारिखौ गावसोरनो बुख्रुबनानै जोंनि मानसिखौ केस होलाबायनाय बेफोरबायदिबो बिथांमोना गेम गेलेबाय थादों थ' आरो दिनैनि बे बेलायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों जे जा थांनाय मोनायाव जि जाथाया जालांबाय गरायमारिनि एक नं गरायमारियावहाय भैरबखुन्द एक नं गरायमारि जोंहा आगस्टिन दा बिथांनि न'खरावहाय मोनायाव आरो मानसिफोरखौ मिथिखाजोबगौ सोरनि नेतृत्वआव सोरनि दैदेननायाव जादों थ' बिथांनि न'आव सिरि हरखाबै थाबायना थांनानै लावथि रड सिखा अन्थाइ लानानै थांनानै बिथांमोना माने गारिखौ डेमेज खालामना फैदों बुख्रुबना फैदों आरो लोगोसे न'खरनि गावनि पार्सनेल गारियावबो एटेक खालामनानै बिथांमोना फैदों थ' बेखौहाय जोङो गुवारै माने पुलिस प्रसासनखौहाय बिजिरनानै बिथांमोनखौ साजा होनायखौ जों हास्थायदों आरो गोख्रोङै बिथांमोनखौ हमनानै साजा होगोन जों बेखौ फोथायदों डिफेन बर'आ बिग जिर' जानो थांगासिनो थ' बिनिखायनो बिथांमोननि माने साननाय हनाय खर'फ्रा थिग गैलिया बैनि न'आव अन्थाइ खुगैलाय बैखौ एग्रांलाय बैखौ खुगैलाय माने बिदिनो बिथांमोना दिनखौ बारहोसिगोन आरो बिथांमोना जिर' माने लाथिख' जाखासिगोन नालाय उन्दै गथ'फोर भटार्स गैयैफोरखौबो बिथांमोना जौ लोंहोनानै माखासे बेफोरबायदि गाज्रि खामानियाव इनभल्भ जानो थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोना गोसो माने बोलो बिथांमोना माने थिनदों आरोना थ' जाय एबसुआ दिनै गावसोरखौ गोथार आफाद होनना बुंबाय थायो थ' एबसु होनना बुङोब्ला बिथांमोननि गोथारथिखौ बिथांमोना माबायदि गोथार होनना बुंना लाबाय थायो खिन्थु दिनैनि दिनाव बिथांमोना अन्थाइ खुगैनाय लाइमोन गोरलै फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्ला भटार्स गैयैफोरखौ माने राजखान्थिनि बारहावा सोनानै ब्रेन वाश खालामनाय बिनि अनगा जेबो गैला थ' एबसुनि निति आरो UPPL एखे आरो डिफेन बर' प्रमद एखे थ' बिथांमोना बुंबाबो लाब गैया दिनै UPPL दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव थांनाय हराव आं डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय फैनानै गारिखौ आं सिख्लायाव दोननानै आंनि न'आव दोननानै आङो ओंखाम जानानै उन्दुबायमोन बे उन्दुलांफुनाय समावनो दुथांफोरा फैनानै आंनि न'खराव बे गारिखौ बुख्रुबफैजोबदों आरो बिसोरो बुख्रुबनानै बिसोरो माबाजों खारदों आं सिखारगौ मानि माबाजों खारदों बिसोर बारिजों खारदों ओमफ्राय आं मानसिफोरखौथ' मिथिखागौ खिन्थु आं नाम लाला आरो औ जाबाय आयेननि फारसेथ' बिसार खालामनांगौ बेथ' जोबोर दुखुनांथाव बाथ्रा मानो होनबा जोङो आगस्टिन मोसाहारि आरो आंजों लोगोसेनो डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय हरनि 10ता बाजियाव जों न'आव फैबायमोन फैनानै जोङो दुगै लोबै खाम जानानै जों उन्दुबायमोन जोङो नाथाय बिसोरो फैनानै हरनि 12ता 15 मिनिटसो टाइमावहाय बिसोरो फैनानै गाज्रि रोखोमै बुख्रुबनानै बिसोर खारदों नाथाय बेबायदि गुलाय गुजाय खालामनो जोङो सानाखैमोन नाथाय बेवहाय किसुमान मानसि दङ बेवहाय दैदेनगिरि बिसोर दैदेनगिरिफोरनि साननाय हनाया जोबोर गाज्रि मानो होनबा बेवहाय गावजों गाव बुलायनाय नांलायनाय बेखौल'सो नागिरबाय थादों मानो होनबा बेफोरबायदि बे इलेक्सना दान्दिसेनिल'सो नाथाय बेवहायनो बिसोरो मेगन सालायनाय रोखोमैसो बाहायनाय जादों बेखायनो बेफोरबायदिखौ आङो मुगैनाय बाथ्रायै बुंहरदों बिसोरखौ जाहाथे बेफोरबायदि मुगैथावना खामानिखौ दा मावथों मानो होनबा जों जेब्लायबो इलेक्सननि उनाव खौसेथिनो थानांगौ नाथाय बेखौ जोङो बेबायदिनो लुबैयो।
दायो सोलिबाय थादों एबसु आरो UPPL फोरनि निथि आरो बेयो नै न'आव फैनानै न'आव हाबनानै गारि बुख्रेबनाय आरो दा अन्थाइ बिथांमोना अन्थाइ खुबैनाय खालामबाय थादों दायो नै मालायनि न'बो अन्थाइ खुबैबाय थादों बिसोरो नै फुरा बुख्रुबबाय बेखौ रड लादों बिसोर रडजों बुख्रुबदों फुरा रडनि दाग आरोना नै अन्थाइ डाइरेक्ट नै ओरै ओरै ग्लास बुफायजोब्बाय आरो ना न'आव फैनानै बेबायदि खालामो नामा बे जाबाय एबसु आरो UPPL नि डिफेन बर'नि गुन्दाफोर लाखाबाय माबायदि बुख्रुबफैनाय मादैमोन एसे खोन्थाना होलाय माबायदि बुख्रुबफैयामोन माबायदि बुख्रुबफैनाय जेनेबा थाव होननाय खोनादों आरो जोङो ओमफ्राय आं सानदों आगस्टनि दखानखौ बुख्रुबफैजोब्बाय बिदि होननानै दब सिखारबाय आङो ओमफ्राय सिखाराव गैखाला बिसोरबो सिखारखाबाय हरनि समाव फैनानै 12ता 1टायाव लोङै जायै फैनानै बेबायदि माने न'खराव माने गारि बुख्रुबफैदों आरो ना बुख्रुबफैदों नङा माने गारिखौसो मा बुंनो सानो हमनांगौ बिसोरखौ नामा जाय खालामदों खालामनाङा न'आव फैनानै बिदि खालामनाङा बिदि मोनानि समाव बिदि खालामनाङा लामायावनो खालामनांगौ न'आव फैनानै बिदि खालामनाङा बिसोरो हमनांगौ